खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 8 एप्रिल बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दङ मेष राशि। नोंथांनि साननाया फैमाल थांनो हागौ, गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन। बृष राशि गोजौ थाखोनि मान मोनगोन, गिदिर हाबायाव जाफुंसारनाय फैगोन। मिथुन राशि गोजान जायगायाव दावबायहैनायाव बाहागो मोनफानो हागौ, गोजोनै साना बारलांगोन। कर्क राशि रांखावरिनि गोबां आंखाल नुजाथिनो हागौ, गोसोआ जिंगासिगोन। सिंह राशि मोनफ्रोम बिबानखौ मावनो गोनां जानो हागौ, दान्दिसेबो ओरैनो थानो सम मोननाय नङा। कन्या राशि समाजनि मोजां हाबा मावफुंना होनो हागोन, समाजाव बयजोंबो सनमान होजागोन। तुला राशि गोसोनि बाथ्राखौ फोरमायना लानो हानाय नङा, गोसोआ उसुखुथु जाबाय थागोन। वृश्चिक राशि नोंथांनि देहानि सानाय सुनाया जोबस्रांगोन, देहाखौ रेजें मोनगोन। धनु राशि गोसोखौ हमथानो गोब्राब जानो हागौ, सोरजोंबा गाज्रि मुं सुजानो हागौ। मकर राशि मावनाय दांनायाव गोसो गोरोबनाय नङा, गोसोआव बायदि साननाय सोमजिगोन। कुम्भ राशि नोंथांनि हास्थायनाया जाफुंसारगोन, गोसोआ खुसिजों साग्लोबसारगोन। मीन राशि आखाइनि रांखावरिया जामलांनायनि लामायाव फैगोन, गिदिर जेंनायाव गोग्लैनो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।